가이당 바자기 포코라 안기 함자다가 코라 가이당 바자기 포코라 안기 함자다가 코라 아야 그나자야 자마연 자요 내 자이와 브라 아헤 가이당 바자기 포코라 안기 함자다가 코라 가이당 바자기 포코라 안기 함자다가 코라 무치그람 여자카야 형민 머머농아라 무코를 가우당 나플레플레 제덕지 강아도 담레 마마라이라이 비유 랩랩랩 다울랩랩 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 하바 보네 잘라베길리 비스라 마바 지하우 비함즈 सामफ्रामबो दावराव दावसियानो जोबनो गैया आबोरै जानांगौ ब्रादि बिदिजोंलाय आमा थुंजोंबानोलाय बिहामजोनि आखलखौलाय नुबासो मिथिगोन दा माबायदि बिहामजो मोनदों आं गायदां बाजारनि पकरा आंनि बिहामजोआ रागाखरा गायदां बाजारनि पकरा आंनि बिहामजोआ रागाखरा मुथि गोरान बियो जाखाया चावमिन मम' नङाब्ला गुफुरै गावदां नाब्लेब्ले जेरावखि थाङा ददामब्ले मामा रायलायो बियो लेब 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 दाउलेब-लेब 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 जालालै सयथि बिसोरजों बयबो दे बोलो सेंग्राफोर जय बैसागु बोथोरनि जय रंजालि बैसागुनि बरिया सेंग्राफ्रा खम जादों मोसानाया दे बोलो होनानैमोन हुर्रा ओइ आदै आदै थौ थांसै थौ नङाबा दा दांजाथारलायगोन नों बिहामजोजों ओरैबा नोंसा सामफ्रामबो दावराव दावसियानो जोबनो गैखाया हागोन बियाखै दिनै बिहामजो आंखौ रायबाय हाबदोंबा खोनासङाखै दिनै नोंनो बिहामजोनि आखलखौ फारि फारि खोन्थागोन आं मोजांल' खोनासं मिथुखा स्लं फरायनाय आदा खावनिया बुजिनाय एसे एनैयावनो रागा जानाय थोरसि लथाखौल' दाखायबायनाय मिथुखा स्लं फरायनाय आदा खावनिया बुजिनाय एसे एनैयावनो रागा जानाय थोरसि लथाजोंल' दाखायबायनाय मामा नायो हाबाब मबाइल नायै नायै मिनिग्लाबनाय आयै मामा नायो हाबाब मबाइल नायै नायै मिनिग्लाबनाय दासो मोनदों सालिया लग्राखौ दासो मोनदों बयबो बोलो आफा हामा लोङै जायै सामफ्रामबो दावराव दावसि बिलाय बेबायदि दावराव दावसिजों बोरै गोजोन संसार जानांगौ जाखो नोंसोरो मानो बिब्दि दावराव दावसि लोङै जायै मानो नांलाय खमलाय माबोरै रायजो जागोन बेबायदि दावराव दावसिजोंलाय माबोरै संसार जागोन बेबायदि नांलाय खमलायजोंलाय आलुंबाय जाबाय फिबाय नङाब्ला बेयावलाय बिहावफोरनि मा दाय दं आजिखालिनि बिहामजोफ्रा मावनाय दांनाय जेबो उदायला आयु
रिल्स बानाय भिडिअ बानाय हौवा गोदान गोसोथोनायावबा खम नङालै नंना नङा रायजोफोर नंगौ ना दे नंगौबा आखाइ खबदो थेंक इउ बे अखायाबो आं मेथाइ खनबासो हानो मोनो आरोना आंबो सिजागोन नोंसोरबो सिजानांगौ लोमजाबा लोमजाबाय गाबोन डाक्टारनाव थांगोन दे